हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मोनसे गोदान मिनि ब्लगाव माने फार्स्ट टाइम मिनि ब्लग बानायनो नागिरदों आं माने बे मोनसेल'बो जानो हागौ मिनि ब्लगा दिनैनि थाखायल' आरोना जोङो शूटनि थाखाय फैदों आरोना नेक्स्ट डे माने मैया फार्स्टमोन नालाय दिनै सेकेन्ड डे शूटनि थाखाय फैबाय जों ओइ मा लकेसन मोनलाय बलपुरावनो गाइस ओमफ्राय नै पद्म बिबार दंजोबो मिक्स माबाजों थब्ल'जों पद्म बिबारजों मिक्स बरिया जायगायालाय मैया जों थांदोंमोन नैबे बे लामाजों थांनांगौमोन आरोना मैयानाबो माबायाव मा जायगा मोनलाय केरकुजियाव थांदोंमोन माने मिनि शिलं होनो खोमा बेहाय थांदोंमोन आरोना ओमफ्राय दिनैना बिराद मोजां आरोना दिनैनाबो लकेसना साल बागान नै नायनो हागोन बैहायसो थांगोन जोङो नैबे मोनसेयाव गालांनानै आरो बै मोनसेयाव गालांनानै नेक्स्टनि माबायावसो थांगोन बेबायदि दं आरोना बेवहाय गासिबो बिराद गुवार बे पद्म बिबारा आं माने मोनसे खानानै लांगौमोन पद्म बिबारखौ ओमफ्राय दिनैहाय माबानो सनिबार नालाय खानो हामानो सुवा जायो सुवा ना माबा हामा होनदों जायखिजाया ओमफ्राय माने बे पद्म बिबारखौहायो मोनसे मोजां बारायावसो खानानै लानांगौनो बेनिखायनो आं दिनै खाथ'ला गाइस ओरैहाय दं नै जोंहा आदा मिडिय'ना मेकआप बानायगासिनो एक्ट्रिसखौ जों नै ड्रेस चेन्ज खालामसै ब्रेकफास्ट मोनजाबाय जों गाइस ना मा मोनजाखो आन्दा मोनसे ओमफ्राय ब्रेड मोनबाय जागासिनो गासिबो जों संनाय खावनाय लाहार फाहार देलायदों अखा हादों जायगायाव मोजां खोमसि नुदों जाबाय दोनथ'नोसै गाइस बाय बाय बेजों जोंहा नै कुक रेडि बानायगासिनो दिदिया चाय पी रहा है अभी ड्रेस चेन्ज खालामसै जों लङि गाननो गाइस फाइनाल लुक माबायदि जाखो नै नायदो ड्रेस चेन्ज खालामबाय आरोना आसोलफ्राबो खालामगासिनो नै देरनाया जाबाय रेडि जाबाय